नैजिसे अक्ट'बर नैरोजा नैजिबा मायथाइ बारग' सनसाइ आफाद बड'लेण्ड लखिमपुर जिल्ला बेनि मावख'आवहाय रुंसारि आफाजामिनि कुमार नार्जारि जायखौहाय थुलुंगानि फुंखा होननानै बिमुं होनाय जादों। बेनि दिनै ब्रैथि रुंसारि सान फालिनाय हाबाफारि बेखौहाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' सनसाइ आफाद आरो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायैहाय बानजायनानै खुंनाय जादों। आरो गुबैयै थांनाय समनिफ्राय जोंनि बेवहायनो जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय जादों। आफाया गुबैयैहाय आफाजामिन कुमार नार्जारिया थांनाय नैरोजा नैजिनै मायथाइ बेनि दिनैनि सान 25 अक्ट'बराव रुंसारि जालांदोंमोन। ओंखायनो दिनैनि बे अक्ट'खौ जोङो ब्रैथि सान हिसाबै जोंनि बावहायबो खुंनाय जादों। थांखिया बेनो जे बुंनो थाङोबा आफाजामिन कुमार नार्जारिया आंनो जि अननायखौ होदोंमोन बेबायदि अननाय मोननांगौआबो खाफाल गोनां सासे सुबुंखौनो बुंनांगोन। माने गोनांथार जानाय समावहाय अननायखौ मोननाय जादोंमोन। नङामोनब्ला गुबैयैहाय सैथो बाथ्रा बे जे आंनि कलेज फरायनायनि जि मोनसे जिउ दानायनि जि मोनसे जुजिनाय बुब्लिमोन बे बुब्लियावहाय आङो लामा आन्दायबायमोन। आङो राहा गोथे जाबायमोन। थि समावनो आफानि अननाय मोननानै आङो इं 1985 मायथाइयाव पिइउ बै समावहाय पिइउ बुङोमोन। जायखौ आथिखालाव हायार सेकेन्डारि होनो। बे पिइउ आनजादखौ आङो उथ्रिसारनो हादोंमोन। आरो बेनि उनावहाय आङो बोसोरथाम फरायबावदों बङाइगाव कलेजावहाय 1985निफ्राय 88सिम बोसोरथाम आं ग्रेजुवेसनखौ बङाइगाव कलेजनिफ्राय लादों। आरो बे समनिफ्रायनो बुंनो थाङोबा आङो इं 1987 मायथाइनि जि बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनि आलादा रायजो नागिरनाय सोमावसारनाय बावहाय खामानि मावनो मोननाय खाबुआ आङो आफानि न'आव थानानै बनरगाव खाग्राबारि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बियो बेवहाय थानानै आङो खामानि मावनो खाबु मोनजेनदोंमोन। बै समनि बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि दानसोरां नार्जारि आदामोनजों थाफानानै बर' हारिनि थाखाय आलादा रायजो नांगौ बे गोनांथिखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गामि गामि हाबनानै जि मोनसे फोसावदिंनाय मेल खुंनाय बेफ्राव आङो साखाथि फाखाथि थाफानानै खाथियाव थाफानानै आङो सोलोंबोनो खाबु मोनजेनदोंमोन। आरो रायजो बिनायनि जि मोनसे दाहार बुंनो थाङोबा जि मोनसे सोमावसार हाबाफारि लानाय जोंनि जिल्लायावबो गोहोम खोख्लैफैनायफ्रा बुंनो थाङोबा बै समावहाय जों माखासे फरायसाफोर बुंनो थाङोबा आं दङमोन सेनियर हिसाबै। बेनि उनाव परिमल बसुमतारी होननाय दंमोन। बिथाङा दिनैहाय रुंसारि जाबाय गैलाबो। दा जोङो ज' लोगो लालायनानै बड'फाखौ बहाय लाबोजेननाय जादों। रायजो बिनायनि गोनांथिखौ बेखेवना होनाय जादों। मिथिं खुंफैदों। बेनिफ्राय लासै लासै आलादा रायजो बिनायनि जि मोनसे गोहोम बेखौ लखिमपुर जिल्लायाव मैखोमैनो बाहागो लानायनि खाबुफोरखौ जोङो लानो गोनां जादों बा लादोंमोनबो। बावहाय गोबां जोंनि गेजेरनिफ्रायबो पुलिस मिलिटारि साजा मोननांदों बुख्रुबजादों आरो बेबायदिनो जेल जानांदों। आरो माखासे सुबुंफ्रा पुलिसजों गावथारजादों मुंख्लं जालांनांदों। बे दुखुनांथाव जारिमिनफ्रा जोंनि जिल्लायावबो जादों रायजो बिनायनि मुङावहाय। दा जायखिजाया दिनैनि समसिम सफैनायनि सिगांनि बाथ्राफ्राथ' गोलाव जारिमिना जाय दुखु गोनां जारिमिनखौ दान्दिसे समनि गेजेराव बुंनानैबो फोजोबनो हानाय नङा। गहपुर लखिमपुराव जालांनाय जाथायफोर आरो गोबां बर' मैखोम थानाय ओनसोलफ्राव बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लानि बाथ्रा बै समनि बङाइगाव नलबारि बरपेटा दरं कामरुप बेफ्राव आरो सनितपुर लखिमपुर बे आरो जेसेबां बर' थानाय मैखोम जायगाफोर खोलाहाबो गवालपारा जिल्ला साउथ कामरुप बेफोर जायगायाव नगाव मरिगाव कार्बि आंलं जेरावबो बर' हारिनि थाखाय रैखाथि थामोनथा नागिरनानै मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै सोमावसारनाय जि मोनसे जोङो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव संकसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। बेनि उनावहाय बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनो मोनसे निला सल' काउन्सिल दानाय। आरो बेनि उनाव कार्बि आंलंनि बर'फोरखौ
हादोरारि ट्राइबेल गनायथि मोननो बे मोनथाम राजखान्थि दाबि लानानै सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानानै खाबुखौ मोनबोदोंमोन। दा बेनि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों गोबां जोङो सैज्य खालामबाय सहाय नांबोबाय आरो जोङो दिनैहाय मोनथाम गोरोबथा खालामबाय BC गोरोबथा BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनफैबाय बर' कसारि अनसाइ गावारि खुंथाइखौबो। दा बिसिम सफैनायनि आगोलनि बाथ्रा बुंनो थाङोबा बावहाय थुलुंगानि फुंखा आफाजामि कुमार नार्जारिनिबो माखासे बिहोमा दं बेखौ आङो बुंनो लुबैगोन। मानोना आफानि न'आव थानानै आंनि सोलोंजेननाय आंनि जि मोनसे जिउ दानायनि खाबु बेखौ आं मोननो हादों आरो बिनि उनावहाय बिनि न'आव थानानै जि आङो सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाजेननायनि बाथ्राफोर बेयो आफानि न'आव थानानै आंनि सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बुंनांगौबा आफानि बिहोमा दं। दा आंनि गेजेरजोंनो माबा मोनसे मोजां खामानि जादोंबा बेयो रायजो राजा बिजिरनो नायगोन आंहा फोथायनाय दङ। आरो दिनै आफानि बिमुङावहाय खौसेथि बर' सुबुं आफादा जि मोनसे बिनि मुङाव बान्था होनायनि थांखि लादों बेखौ आङो गोरबोनिफ्राय बरायदों। नाथाय आं बेखौ बुंबावनो लुबैगोन खेबसे आरो नायफिननाया मोजां सानफिननाया मोजां। मानोना बियो मोनसे फोसावनायनि उनावहाय आनै निबास जानानै जोङो रावहाबो हेंथा गैयालासेनो आजावनानै लानानै खामानिखौ मावलायोबा बे गोजोनथाव जायो। दा सोरबाया लुबैयो सोरबा लुबैया बेबायदि हेंथा थायोबा बियो थिग जाया। मान होनायनि नामाव बेखौ बाजि खालामनानैसो जागोन। ओंखायनो आं बिदिखौ लुबैनाय नङा। खेबसे सानफिननानै नायनाया मोजां होननानै दिनैनि जे मोनसे ब्रैथि रुंसारि सान फालिनाय बेवहाय आङो खौसेथि बर' समाजखौ खावलायदों। दा मा थांखियाव फैगोन बे उनाव मिथिहैगोन रोखा जाहैगोन। गमामायै जुदि बेखौ फोसावहैयो आरो फिसाला हिसाबै बा फिसा हिसाबै बा आफानि अननाय मोनदों हिसाबै बेनो बान्था होलायनायनि जि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादा थांखि लानानै खामानि मावनो हायोबा बे आंनि थाखाय गोजोनथाव बेसेबा गोजोनथाव बाथ्रा बेखौ आं बुंगोन। अब्लाबो आंनि खावलायनाया बे थादों जाहाथे बेवहाय हेंथा हेंथि थानो नाङा। बेवहाय बाजानाय माबा मोनसे बेरेखा साननायफ्रा दाफैथों बेखौ आं लुबैगोन आरो। गोजोन्थों। ओमफ्राय माबाफोर दङ? मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब
आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।